Dhaniska dustutar naलाय नै सुबुंनि बिनानावा आजसे नै बुंखि खाबुसिसां नालाय लाला सोलायलाय नोंनि बोरैबा गालिनानै हाथाया गागोन दुस्थ' ओंखारदो नालाय बुंखियानो खाथियाव जि गिदिरथार नालाय दा सिखारदों Dhaniska नै बुथेथे नै सुबुङा ओइनो ओमफ्राय नै बिदाया नालाय नै बिनानावा जि दुस्थ'खा नै दे ओंखारदो मा ओंखारदो ini papa antai tangdu abis uni Huni Aidey gakı di dongfang gakı di gakı di mojan gakı di ay maba gakı bayda ay sonene ay bisa ay gelitan sih sekolah kayak ini bibiku menglai नै सिनाङो नै बिदा बिनानावनो पेपेले आयो लासै गोलैगोन बांद्रायबा मेङो लासै नोंबो बोग्राया मेङोना बा मोजां मोनदों गाखोनो हो माबायसा मोनदो हा Dhaniska ayo लासैबो नङाबा मेङो महाय थांनो थ' लोगोफोर नोंथांमोनाबो गुबुन जायगायाव थाङालासे न'आवनो जिराय डेलि 1000 2000 3000 5000 डेलि रां खामायनो गोसो जायो नामा नोंथांमोना बिनि थाखाय जेबो जिंगा सिनांगौनि गोनांथि गैया आंनि भिडिअनि डिसक्रिप्शनाव मोनसे लिंक मोनगोन बे लिंकआव थांनानै नोंथांमोना बे एप्सखौ डाउनलड खालामना लाग्रोबानो जाबाय बे एप्सनि सिङाव अनलाइन गेम गेलेबानो रोजा रां खामायनो हागोन बेखौ बोरैहाय गेलेनांगौ आं नोंथांमोननो खिथालांगासिनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आं दा एप्सनि सिङाव हाबबाय लोगोफोर नोंथांमोना आइडि नाम्बाराव थुनानै मबाइल नाम्बार होनानै रेजिस्टार खालामनानै लाग्रोबानो जाबाय बेनिफ्राय नटिसआव थुनानै नायनो हागोन निउ मेम्बारनि थाखाय फार्स्ट रिचार्ज खालामब्ला 100 रुपिसनि खालामब्ला 100 रुपिस ब'नास मोननो हागोन 3000 नि खालामब्ला 1000 रुपिस ब'नास मोननो हागोन बेबो टाइम लिमिट होखानाय दङ 3 PM to 6 PM नि गेजेराव रिचार्ज खालामब्ला नोंथांमोना बेफोर ब'नासफोरखौ मोननो हागोन गेलेनायनि सिगां नोंथांमोना रिचार्ज खालामग्रोनांगोन रिचार्ज खालामनो थाखाय नैबे शपआव थांदो बेनिफ्राय 10 रुपिसनिफ्राय लानानै 50 रुपिस 100 रुपिस 200 रुपिस 300 रुपिस 500 रुपिस 1000 रुपिस 3000 रुपिस नोंथांमोना जेसेबांखिनि रिचार्ज नांगौ रिचार्ज खालामनानै लाग्रोबानो जाबाय आं दायो 1500 नि रिचार्ज खालामखाबाय नोंथांमोना बेहाय गोसो बायदि गेमखौ गेलेनो हागोन माखौ गेलेनो गोसो आं दायो माने सबसे इजि ड्रागन भार्सेस टाइगारखौ गेलेनानै देखायनोसै नोंथांमोना आं ड्रागन भार्सेस टाइगाराव थुबाय प्लेनाव होबाय गेमा दायो स्टार्ट जासिगोन लोगोफोर आं दायो बबेथिं होनो आङो 100 रुपिस टाइगारथिंनो होबाय लोगोफोर नोंथांमोना नायदो रिजाल्टखौ लगे आं टाइगारथिं होनायाव देरहानो हाबाय एबार आङो आरो नेक्स्ट राउन्ड गेलेबावनोसै एबार आङो टाइगारथिंनो होबावनोसै टाइगारथिंनो जाबावगोन बायदि मोनदों टाइगारथिं 100 रुपिस होबाय एबार ड्रागनासो देरहाबाय लोगोफोर आङो जेनबाय नालाय एबार बेनिफ्राय बांसिन होबावनोसै आङो एबार 200 रुपिस होनोसै आङो टाइगारथिं 200 रुपिस होबाय नायदो नोंथांमोना लगे रिजाल्टखौ एबारबो देरहानो हाबाय आं 200 रुपिस होनायाव 190 रुपिस देरहानो हाबाय एबार आङो टाइगारथिंनो जाबावगोन बायदि मोनदों एबारबो आङो टाइगारथिंनो होबावबाय लोगोफोर नायदो नोंथांमोना टाइगारथिंनो आङो 100 रुपिस होबावबाय लगे देरहाबावबाय आङो टाइगारथिंनो बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ उइद्र खालामनो थाखाय डाइरेक्टलि उइद्र नोंथांमोना UPI जोंबो उइद्र खालामनो हायो आं दायो बेंक एकाउन्ट एड खालामखानायखा आं बेंक एकाउन्टजों उइद्र खालामसै 1780 डाइरेक्टलि उइद्र थुबाय लगे साक्सेसफुल जाखाबाय नोंथांमोनाबो थाबैनो गेलेनानै रां खामायदो थां मोसानायनि दे
नोंसिना अरे भाई अरे गोलैगोन नोंसोर हमनाङा हमथाङा गोलैयो दे मानो मिनदों बिसोरो इनै थाम्फै फैदों बे इसोर नायलाय मैगं सायग्राफ्रा नाय बेनो लायदों बेनो जादों आइनै आयै आगं लायदों बियो जादों मैगं सायदों साथामजों ला आं लाया आंबा बाव थुसोगासिनोसो आइथिं गुदुङाव ओइ जा आगं जा नै जादों आबैया आबैया जादों Apa बेमार जायो दे मोसादो दे मोसा दे मोसा दे मानो फैखो बिमानो मैगं हैबाय आयु आंनियाबो मासे लाबाव आबो गैला लाबो एलासि मैगं सायदों एलासि मैगं धनिस्कायानो गैला गैथां बिदिथार ओरैसो मा बाज्रेदलाय लांखो उथिङो होयोलै बियो बिमानो होयो मैगंखौनो जोंनोबा होआनो बियो सबखौनो हरदो आबैनो हैदो थांनो आबैनो ओइयाव न' आबैनो न' आयु हैलायबावानो बोरा आंनि बियो है जायाखै मा सानफ्रोमबो खोमा खि जायो नामा नोंनाव खोमा खियानो गैया माथो मैयासो नायदों आङो गैयालै गैया खोमा खि जायो बेना सानफ्रोमबो आयु जाब्राखौनो होफैबाय नै सुबुंनि बिनानावा बिराद गाज्रि जाबाय नै धनिस्काया नै दादाया बाजाबाय नै बाबा होनबाय नै दादाया नै बाबा नै नुवाखैमोन आव होनफ्लालाय सुबुं आव होनफ्लालाय आबैखौ आव आंनि होन गोसा होनब्रा देलाय आंनि फुदुंफ्लालाय ओइ फुदुंफ्लालाय बाजा दुं दानफ्लालाय लादों होननानै मिथिखाबाय दाना उन्दुफ्लालाय देलाय बाजानानै दलरनो आव हनै बाजाबाय मालाय हनै आथिंफोरखौ नायजोबखायो चाउमिन मोमो जाखायो धनिस्कायालाय चाउमिन मोमो जाखायो
जाते नायलाय बाजा देरथारबाय बुगार आंनिसो होनब्लालाय सुबुं नै आंनिसो होन आंनिसो बुगार होनब्ला गैला बाजा दे आयदै मुखा खोबायथारखै आयै मोनथारबाय आयै मोनथारबाय आयै आंनि मोनबाय ने नै दादा ini gungkil ini hei gungki gaya ay dekat di mabro baza baba नै गिदिंलायथारबाय ayo bisa berkata di gaku baru balen nirungna gaku di सिगांथिंनो गाखोथारगोन आं जाथारबाय बिदाखौ नाख्लायहरबाय आंहा सिगांथि गाखो होननायनि बोरै गाखोखो मासि गाज्रिलाय होनदोंबालाय नै दादाया सिखारदो मिथिमा नायदों धनिस्काया नै gila masih hot masih gila ini ini आव होन दे आव होनदो दे होन दे आव होनबाव दे आव होन होन दे ओरैसो नै धनिस्का होन दे आयौ खानायखौनो